Hi friends, good morning and welcome back to my channel. Dinay आङो माने दिनैनि ब्लगाव आङो नोंथांमोननो माने इदि जेबो आं देखायनाय जानाय नङा माने आं केटामान माने आंनि हेल्थ प्रब्लेम माने आंनि लाइफआव दायो मा सोलिगासिनो आं बेखौसो नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों दायो आङो माने दा बाजिबाय फुंनि 9टा फुङावनो वाकआव थांना हायबाय बहुत दिन जाबायमोन माने थाङाखैमोन एकदम थान्दानि थाखायनो इथिं साइनास प्रब्लेमबो दोङो स माने थाबायनोबो थांनाय जायाखैमोन दिनैनिफ्राय आंखौ स्टार्ट खालामफिननो सानदों वाकखौ माने दायो माबायाबो फेब्रुवारि मान्थ जाबाय फेब्रुवारि जानायखाय दायो बाङाय माने खुवाफोराबो गैला माने थान्दायाबो बाङाय खमायलांबाय स माने आं दायो रेगुलार माने दिनैनिफ्राय थांफिननो होननानै सानदों आरो स आं नोंथांमोननो आङो दिनै माने शेयार खालामनो सानदों आंनि लाइफनि माने किसुमान एक्सपिरियेन्स माने आङो वाक खालामनानै थाबायनानै फुङाव फुं आङो थाबायनानै माने आंनि हेल्थआव मा माने आंनि देहायाव आङो मा माने लाब मोनखो आरो आंनि देहानि प्रब्लेम आंनि बेमारफोरनिफ्राय आङो मा माने रिलिफ मोननो हादों बेसांखिनिखौ आं दिनै नोंथांमोननो शेयार खालामनो नायदों माने आंहा दासिम माने आङो जुलाइआवहा मोननै अपारेशन जानायमोन मोनसे गल ब्लाडारनि ओमफ्राय आरो मोनसे बेयावहा सिस्ट दाबो माने आंहा दोङो बियो अपारेशन जाखांबाय होमबाबो माने बियो माने गास्रानायनि पुरा कमप्लिट माने बियो जे गास्रागोन कियर जागोन बिनि माने आखा गैया एबायदि आरो माने मिथिया आंखौथ' बेखौनो बुंनानै हरबाय माने डक्टरा आं आरो आखौबार दाखालि आङो चेक खालामहैनायमोन अपारेशना जादोंमोन जुलाइआव ओमफ्राय नै दायो माने आं गेजेराव एकदम थाबायनायाव थाङाखैमोन हो थाबायनायाव थाङिखायसो ना मा मिथिया आहा सानाया आखौ बेयावहा बेखिनियाव सायो बे गाहायावहा बेयावहा आहा साफिननाया जादोंमोन आं मिथिला मानि थाखाय जानाय किन्तु माने मेडिसिनबो हरनायमोन डक्टरा सानायनि थाखाय माने ओरैनो माने सिस्टार दोङो फिसा किन्तु माने जेबो प्रब्लेम जानाय नङा बियो पिरियड्स जानायजों लोगोसेनो माने हारसिंनो माने जोबलांगोन आरो माने बियो माने सिस्टा माने थै गथासोथ' जेराव माने हिनजावफोर मानसिहा पिरियड्स जानो माबाबाला ब्लाडा जमा जायो नङा जेनिफ्राय माने बियो माने जेतिया पिरियड्स जागोन होमबाना जेतिया ब्लाडा माने गावना फैयो नङा बे बुस्थुआवनो आरो माने आंहा ब्लाडा माने सब बे सिस्ट जायफ्रा दोङो ना बिसोर मिथिगोन सिस्टाबो माने बहुत बेलेग थायो हो आंनिया किन्तु बेबायदि आरो सिस्टा ओभारियाव दोङो ओमफ्राय बियो माने पिरियड्स जाबा गावख्रुबोयो ओमफ्राय आरो हारसिंनो माने जेतिया ब्लाड जमा जागोन मान्थलि पिरियडनि थाखाय होमबाना आरो बियो गथा जाफिनो बेबायदि गावख्रुबोयो ओमफ्राय आरो गथा जाफिनो किन्तु माने आंनिया देरा आरो किन्तु बे सिस्टा खायसेनिया थायोनो बे माने देरलाङो खायसेनिया गावख्रुवा बेबायदि बियो माने बहुत गिदिर जालाङो आरो किन्तु आंनिया बेबायदि नङा ओमफ्राय दायो माने बिनि थाखायनो आंहा बहुत हेल्थ प्रब्लेम बे सिस्टनि थाखायनो माने बहुत प्रब्लेम जानानै दोङो दायो आङो बेबि प्लेनिंबो आङो खालामनो हायाखै बे सिस्टनि थाखायनो डक्टराथ' होनदों जेनेबा एसां बिदि मेजर प्रब्लेम नङा माने मोनगोन बेबि मोननायावहा जेबो प्रब्लेम नङा होमबाबो माने सिस्टा आंखौ बाङाय माने दायो प्रब्लेम खालामनानै दोङो हो माने मिथिया मा जायो इसोरनि इच्छा दा इसोरनि सायावनो भरोसा खालामनानै दोङो ओरैनोथ' डक्टरफोरा रावबो बुङाखै जे मोननाय नङा किन्तु माने सिस्टा आंखौ बाङायबाबो प्रब्लेम खालामगोन बेखौ बुंदों आरो माने प्रब्लेम दोङो सिस्टनि थाखाय स ओमफ्राय वाक खालामनो होदों रेगुलार वाक खालामबाला जेनेबा हामगोन होननानैहा स बिनि थाखायनो आङो वाकखौ स्टार्ट खालामदोंमोन आं सिगाङाव थाबायामोन हो आं माबायदि माने बेमाराव भुगिखो आं दिनै नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों आङो माने दै लोङामोन आं फास्ट फुड बहुत जायोमोन हो फास्ट फुड बिराद जायोमोन आङो कलेजाव थानाय समाव हस्टेलाव थानाय समाव आङो खामखौ बहुत खम जायोमोन फास्ट फुड बारा जायोमोन आङो ओमफ्राय दै लोङामोन बेनो माने आंहा मेन प्रब्लेमा जानाय आरो
दैया किन्तु बहुत हेल्थनि थाखाय बहुत इम्पर्टेन्ट नों जाबाबो नों जेसां जाबाबो जुदि नोङो दै लोङोना नोंहा माने हासुनाय दोङो माने बहुत खिनि लेथ्राया माने थाङो आरो मोदोमावहा जेसांखिनि नोंहा मैला दोङो माने नों थाव जानानैथ' बहुत मोदोमावहा सिथाबनानै थायो नो सिङावहा बेबायदिनो माने नों दै लोङाबा बे बुस्थुफोरा माने सिंनि पाइपफोरा बे क्लियार जाया आरो स' आहा माने मेना बेनो प्रब्लेममोन स' दायोथ' आङो माने गल ब्लाडारनि अपारेशन खालामबाय बे सिस्टनिखौबो खालामबाय जुलाइआव खालामदोंमोन लास्ट जुलाइ दायो नै 6 मास जासिगोन 6 मास जाबायानो दायो 6 मास जाबाय ओमफ्राय स' मा होनो दायो माने अपारेशन जाखांनायनि उनाव आंखो बहुत माने सानाय सुनाय दोङोमोन बिथिं पुरा बेफोरो साजोबोमोन आन्थुफोरा साजोबोमोन आथिं गाहायाव साजोबोमोन एकदम माने आं बहुत टेनसन जालांबायमोन मानसिया आं 2018 निफ्रायनो बेमाराव भुगिदों दे 2018 निफ्रायनो मेडिसिन डक्टर जायै माने आङो आमुनि नांजोबबायमोन ओमफ्राय आरो गिनोबो ओंखारो बहुत बाराद्राय मेडिसिन मानसिया देहायावहा लाबाबो बे प्रब्लेम आजिखालि माने बहुत मेडिसिनफोराबो माने हेल्थआवहा माने प्रब्लेमसो लाबोयो बहुत खिनि बेमार माने फर्मसो जालाङो बाराद्राय मेडिसिन जाबाबो बिदि आरो नांनायनिस्राय बारा माने ड्राग्स बायदिसो जायोना बेफोर बुस्थुआ बिदिसो माने मोदोमावहा बिदि हामासो जालाङो आरो स' उनावथ' आं अपारेशन जाखांनानै आरो बेसेबां डक्टर देखायबावनो सानायनि डक्टर दावाइ ओमफ्राय आङो सानबाय जानाय नंला आरो आंखौ बहुत मानसिफोरानो साजेस्ट खालामबाय नों थाबायबा नोंहा माने एकदम सानाय सुनाया गैयि जागोन फार्स्टआनो आङो थाबायबाय जेथियानिफ्राय आं थाबायनाय स्टार्ट खालामबाय फार्स्टआव खिन्थु सायोमोन आथिंफोरा 10 दिनसिम आंखो इदि आथिं सानाय मानाय बेफोरो खिन्थु बारासो जालांबाय ना थाबायजेननायावहा ओमफ्राय बारा जालांनानै उनाव होमबाबो आं गारासै थाबायनायखौ नाङा थाबायबाय थागोन आं बिदिनो एकदम माने माबा लानानैहा एकदम आं थाबाय ओमफ्राय 1 मान्थसो जानायाव पुरा आहा कमप्लिट सानायाबो गैला आथिं सानायाबो गैला बे मोदोम सानायाथ' माने बिथिं साइड मोनसे सानाया माने गैस्राला बेबायदि जाबाय माने आं बहुत एक्सपिरियेन्स मोनदों थाबायनानै आं बहुत खिनि ओमफ्राय आंखौ हां थोनो मोनोमोन हां गोलाव लानो हालामोन आङो माने अपारेशननि उनावहा मिथिया मा जालांनाय खिन्थु आं हांखो इदि गोलाव लानो हालामोन एकदम माने ससेयावनो माने हाङा थाबथायोमोन आरो ओमफ्राय जि आङो गिनाय मोनबाय मा जाखो मा बेमार जाखो बेफोरबायदि माने अपारेशन जाखांनायनि उनाव साइड इफेक्टसो जाबाय नामा सिंफोरावहा मा बेमार जाहैखो आं बहुत माने गिनाय मोनोमोन नेटफोराव सार्च खालामगोन दसेनो ओमफ्राय आरो नेटफोराव सार्च खालामबा अनेक बेमार देखायसिगोन आं बिदिनो माने बहुत आङो एकदम माने बहुत प्रब्लेम हारसिंनो माने साननानो आं बहुत टेनसनाव थाग्रा जालांबायमोन एकदम माने डिप्रेस जालांबायमोन आं हारसिंनो बेफोर खुरांखौनो बेमारनि खुरांखौनो आं सानबाय थायोमोन ओमफ्राय उनाव जेथिया ओमफ्राय आं थाबायबायना थाबायनायनिफ्राय आं खिन्थु हसायनो बहुत आङो रिलिफ मोनबाय ओमफ्राय माने हारसिंनो आंहा दायो माने बिदि साननायफोराबो गैला आरो टेनसनफोराबो साननायफोराबो माने रिलिफ मोनलांबायना आं बहुत माने हेल्थ माने रिलिफ मोनदों आङो एक्सपिरियेन्स मोनदों गावनो माने बिदि थाबायनानैहा ओमफ्राय दैखौबो आं लोंनाय स्टार्ट खालामबाय आं सिगाङाव दै लोङामोन आंखौ बहुत मानसिफ्रानो साजेस्ट खालामबाय जे दै गुदुं लों दैखौ माने गुदुंबाबो खायसेफ्रा गुसु खालामनानै लोङो खिन्थु नों गुसु खालामनानै लोंनाङा आं दै गुदुंखौनो पुरा दुंब्रुद लोङो ओमफ्राय फुङाव सिखारनाय लोगो उदै खालियाव एकदम दै लोंथारनांगौ होमबाना माने जेसांखिनि लेथ्रा नोंहा जमा जानानै थादों बेखौ नों फुङावहानो पुरा माने नोङो दै लोंनायदों माने उदैया माने क्लिन जायोनो बिदि साफा जानानैहा होमबाना नोङो माने माबा मोनसे जाबाबो नोंहा मोजाङै हजम जासिगोन आरो नङाबा नोङो जुदि दै लोङालाफानो जाबा माने मोजाङै हजम जायानो बिदि होननानैहा बुङो आरो मानसिफोरा जायफोरा माने एक्सपिरियेन्स दोङो दै लोंनायनि मानायनि बिसोरो आंखौ बुंनाय आरो खिन्थु आं दायो हसायनो दै लोंनानै आं दै गुदुं बुहुत दायो बेबहार खालामो दैखौ गुदुं ओमफ्राय आरो दै बुहुत लोङो आङो दायो सिगाङावथ' आं दै लोङामोन आरो जेसांखिनि लोङो आं माने गरम बोथोराव माय लोंनो हायोमोन दैखौ थान्दा बोथोरावथ' आं हाथारामोन ओमफ्राय गरम बोथोराव लोंबाबो मा जायोमोन दै गुसुल'
cold drinks lo दै गुसु फ्रिजनि जेसांखिनि लोङो फ्रिजनि दै लोंगोन बायनानै लोंलागोन सिगाङाव हस्टेलाव थानायावथ' एकदम बिराद दै गुसु बायनानै लोङोमोन cold drinks बायनानै लोङो रेगुलार माने cold drinks सबसे हामा बुस्थु cold drinks chips बेफोरो हा बहुत खिनि नोंखौ बेमार खालामगोन cold drinks chips आं दायो गावनो एक्सपिरियेन्स गावनो आं मिथिबाय दायो माने बे सिस्टआथ' बुंनो थाङोबा हिनजावफोरनियावहा गासिनियावबो जायो ना दानिया बहुत कमन बेमार बियो सिस्ट नाय बुस्थुआ बहुत कमन बेमार मानि थाखाय जायोबा बे जानाय लोंनायनि थाखायनो फास्ट फुड आजिखालि मस्टलि माने मानसिफ्रा फास्ट फुडखौनो जायो जांक फुड एकदम बेफोरनि थाखायनो माने हिनजावफोरनियावहा बे सिस्ट बुस्थुआ माने बांसिन खम जानो हायो दायो माने बहुतनियावनो जायो आरो गास्रानायनि कियर जास्रानायनि बहुत मानसिनियावनो बे गास्रानाया माने हमहब नङा आरो स' आङो नोंथांमोनखौ बेखौनो साजेस्ट खालामनो सानो जे हाबधान था आरो मा होनो गेजेर गेजेर जुदि सोरहाबा पिरियड्स जानायावहा बे साइडआव सादोंबा बाराद्राय आरो मालाबा जुदि सादोंबा नोंथांमोना माने दायोनिफ्रायनो माने चेक खालामनाया इम्परटेन्ट मानोथो होनबा बे सिस्टनि थाखाय बहुत हिनजावफोर मानसिया उनावहा प्रब्लेम जायो बेबिनि थाखाय बहुत माने प्रब्लेम मोनो बहुत मानसियानो माने फेस खालामदों एसांखिनिखौ आंबो दायो फेस खालामगासिनो मिथिया मा जागोन बाट इसोरनि इच्छा मा जायो स' जायफ्रा आंनि बे भिडिअखौ नायदों दिनै नोंथांमोननियाव आं बेखौनो खावलायो जे माने प्लिज प्रे खालामनानै हो आंनि हेल्थनि थाखायबो बहुत हेल्थ प्रब्लेम बहुत हेल्थ इशु खिन्थु दायो बहुतखिनि आं रिलिफ मोनदों खिन्थु माने सिस्टआ दाबो कमप्लिट गास्रायाखै खिन्थु आङो दायो बेबि प्लेनिं खालामनो सानदों खिन्थु मा जायो आं मिथिया जागोन होननानैथ' बुंदों डक्टरा खिन्थु होमबाबो माने इसांखिनि हेल्थ प्रब्लेम थानानै बहुत माने अनेक सिन्ता अनेक साननाय फैयो मानसिनियावहा स' आं बेखौनो नोंथांमोननो बुंनो सानदों स' नोंथांमोनाबो जुदि सोरहाबा बेफोरबायदि प्रब्लेम दोङोबा आरो जायफ्रा जुदि सोरहाबा जुदि गानाय बेबायदि एक्सपिरियेन्स जुदि दोङो प्लिज आंनो शेयार खालामदो आरो कमेन्ट खालामदो जाहाथे आंबो बे बेमारनिफ्राय जाहाथे आं रिलिफ मोननो हायो आं बेखौनो नोंथांमोननियाव बुङो जाय जुदि सोरबाफोर आंनि बेखौ नायनानैहा जुदि आंनो माबा मोनसे साजेसन होनो हायोबा जे हामगोन बा सोरबा डक्टरखौ जुदि आंनो देखायना होनो हायोबा बा आंबो माने बाङाय रिलिफ मोनगोन माने मोजां मोनगोन जुदि नोंथांमोना नोंसोरनि एक्सपिरियेन्स जुदि सोरहाबा जानायमोनबा आरो बिदि जुदि रिलिफ मोनस्रादों माने हामस्रादोंबा आरो विथ सिस्ट जुदि बिदि बेबि लानायाव जेबो प्रब्लेम जायाखै जुदि एक्सपिरियेन्स दङबा प्लिज आंनो शेयार खालाम जाहाथे आंबो मिथिनो हायो माने माबायदि खालामनांगौ माबायदि जागोन माबायदि आङो बिनिफ्राय कियर मोननो हागोन स' आं बेखौनो नोंथांमोननियाव दिनै खावलायदों स' आं बिनि थाखायनो बे भिडिअखौ दिनै नोंथांमोननियाव आं लाबोनाय जाबाय स' प्लिज नोंथांमोना शेयार खालामदो लाइक खालामदो आरो कमेन्ट खालामदो आरो प्लिज जुदि साबस्क्राइब खालामाखैबा आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो स' आं दिनैनि भिडिअखौ आं बेसाङावनो दोनबाय आरोबाव जल्दियैनो फैगोन नेक्स्ट भिडिअ लानानै स' बाय बाय